खुलुमबाय आं देंफु बर'लेण्ड एक्सप्रेस यूट्यूब चेनेल जेराव नोंथांमोना बायदि रोखोमनि गेलेनाय नुनो मोनगोन। बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे आंनि चेनेलाव बिदिनो गोदान भिडिअफोर नायनो थाखाय जायफोरा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। दिनै आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बागावनि गेलेग्रा फोथाराव दंफैयो। बे जायगायावनो आम्बागाव आनसलिक एबसुआ जीटी बड'लेण्ड मार्टियार्स मेम'रियेल फुटबल टुर्नामेन्ट खुंदों आरो बे टुर्नामेन्टनिनो दिनै ओपनिं मैच। बे ओपनिं मैचखौ गेलेदों बालेसिटा एफसी वर्सेस दालागाव एफसी। नीला गाबनि जार्सी गाननाया दालागाव एफसी आरो गोमो गाबनि जार्सी गाननाया थांनाय बोसोरनि बे टुर्नामेन्टआवनो चेम्पियन जानाय बालेसिटा एफसी। नोंथांनि टीमनि मुङा? जोंनि टीमनि मुङा जाबाय बालेसिटा एफसी। बालेसिटा एफसी टीमनि कम्बिनेशना बोरै? प्लेयार्सफोरा बहुत मोजां। ओमफ्राय जोङो थांनाय बोसोरावबो जोङो बिदिनो ओपनिं गेलेनो हादों। चेम्पियन जादोंमोन। ओपनिं गेलेनायनिफ्राय फाइनालहालागै जों चेम्पियन जानो हादों। देग्लायबो जों बेखौनो फालिनानै खोब नाजानानै फैदों आरो आखा दोङो। कनफिडेन्ट दंना देरहागोन होननानै? फाइनेल 100% कनफिडेन्ट। दे अल द बेस्ट। दिनैनि रेफारिफोरा अन्नानै सिनायथि लादो। बिकास बसुमतारी, मनजित मैयाबो थादोंमोन बिथाङा। साया बिथाङा सिख्ला रेफारि। मोननै टीमनि गेलेगिरि बिथांमोनखौ लाइन आप जानो थाखाय गोख्रै खावलायनाय थाबाय। जोंहा समा जोबोद खम, बेवहाय मोननै टीमनि गेलेगिरि बिथांमोनखौ लाइन आप जानो थाखाय खावलायनाय थाबाय। अब्ला फै लोगोफोर दिनैनि बे एक्साइटिं ओपनिं मैचआव सोर देरहायो जों नायनि। सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। बबे टीमजों सापर्ट? लानो हादों आम्बागाव प्राइमारि बालेसिटा ना दालागाव? मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद दैमारि बिथांखौबो बबे टीमजों सापर्ट? गांसे आर'नाइजों बरायना लानो दालागामि। जुजिबोनानै आन्दोलननि गेजेरजों जोंनि मोनथाय जोंनि जिखिनि गांनाय उखैनाय बेखौ जों बिख'नानै लाबोदों। खुनु मोनसे दिनैसिमहालागै जों बुंनो हागोन बिजि खान्दा ससेबो जोङो आन्दोलन खालामालाबासिनो जोङो जेबो मोनफुंनो हायाखै। जि एसे जोङो दिनैसिमहालागै एचिभमेन्ट मोनदों बेफोर गासै एचिभमेन्टखौ खोलोबनि उनाव खोलोब जोंनि बिर जोहोलावजो बिथांमोननि गेजेरजों आन्दोलन खालामनायनि गेजेरजों माखासे मानि रोजा बिर जोहोलावजो बिथांमोननि गोजा थैनि बलिदान होनायनि गेजेरजों जों मोनबोदों। आरो बे गेदेमा बिथांमोनखौनो मोनसे गोसोखांनानै बिथांमोननि सान्थौ सानस्रि बिथांमोननि बावसोमलांनायखौ गोथाङै लाखिनो थाखाय दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन दफा आफादा गावबा गावनि ओनसोलनि टीमफोरखौ लानानै बेबायदि सोरबा जोलुर बादायलायनायनि गेजेरजों सोरबा भलिबल बादायलायनायनि गेजेरजों बबेबा दफा आफादफ्रा बहाबा काबादि गेलेनायनि गेजेरजों बेबायदि गुबुन आयदाफोरनि गेजेरजों जोंनि मुंख्लं बिथांमोननि मोनखौ गोथाङै लाखिनो थाखाय मोनसे प्रसेसटा जों लाखिदों। दा थिग बेबायदिनो दिनै आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दख'रानि सिङाव थानाय साफ्रोमबो बिर जोहोलावजो जायफ्रा
बर' हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बाउसोमलांबाय गावनि गोजा थैखौ बोहैहोनानै हारिखौ बोखांनायनि सार्थ'आव बिथांमोना बाउसोमलांबाय बेखौ बिथांमोननि बे बाउसोमनायखौ गोथाङै लाखिनो बिथांमोनखौ अराय गोथाङै लाखिनो गोसोआव बजबनानै लानायनि मोनसे थांखिजों आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमहालागै 10 बोसोर जाबोबाय बे जोलुर बादायनायखौ होनायखौ आं बिनि थाखाय आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावगोन आरो बेबायदि गेलेनाय खेला धुलानि गेजेरजोंनो आरो गुबुन गुबुन आयदाफोरनि गेजेरजों जों बिथांमोननि जि बाउसोमलांनाय बेखौ जोङो गोथाङै लाखिनांगोन आरो बिथांमोनखौ जोङो अराय सुंग्रियोबा गोसोआव लाखिनानै जों जुदि सोलिलाङोब्लासो जोंनि जि माने थांखि बर' हारि दानायनि जि थांखि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै दाफुंनायनि जि मोनसे थांखि बर'खौ गुबुननि नासयनाय सोबख'जानायनिफ्राय उदां खालामनायनि जि मोनसे थांखि बे थांखिसिम जों मोनहैनो हागोन दा बेनिखाय जोंनि बे जि प्रसेसटा बेयो अराय सम जोंहा थानांगोन आरो बेखौ जों लाखिलांनांगोन आरो बिथांमोननि जि बाउसोमनाय बेखौ जों मालाबाबो बावनो हानाय नङा आरो बेबायदिनो जोङो माने गोथाङै लाखिलांनो नांगोन बालिस्ताया देरहागोन ना आबौ देरहाथारनांगौ बालिस्ताजों सापर्ट खालामदों आरो बालिस्ता गामिनि माबादि जादों गेलेनाया थिगानो सिगांनि जुगनिख्रुइ दानि जुगनि सेंग्राफोरनि गेलेनाया बोरै जादों दानि जुगनि बेलेग जाबाय आरो एसे मोजांसिन जाबायना बेलेग जाबाय आচ্ছা दे Ini arke mana गेलेयाखै नोंनि लकेल टीम दा बियो जोंनि गामिनियानो आচ্ছা दायो बबे टीमजों दङ दायो बबे टीमजों दा उदालगुरियाव माबा क्लाब गोदान दिहुनदों आर'नाइ होननाय बे क्लाबजों दं आरो खैथासो बे बोसोराव बारा गेलेयाखै 10थासोल'सो जादों आर'नाइ FC जों आर'नाइ FC जों दासिम मोनसेल'सो जादों मोनसेल' गेलेलांबाय था अल दा बेस्ट जागोन दे सोरजों सापर्ट सिख्लाफोर बालिसितानिखा बिथांमोना लाजिजोबदोंसो ने बरामजुलि फुटबल क्लाब बिनि हेंथायै गेलेगोन गलामाखा फुटबल क्लाब सोरजों गामियानो गेलेदों जोंनिया बालिसिता देरहागोन ना आखाथ' दङ देरहागोन माबादि नांदों नोंसोरनि गेलेनायखौ गेलेनाया एसेबां मोजां माबा जायाखै दा थाब 10नि उनाव जानोबो हानाय आखा दङ दा कनफिडेन्ट दङ उनाव देरहागोन होननानै फुल माबा दङ आरो दे हाफ टाइम जाबाय गासैनि स्करा जानानै दङ बालिसिता 0 आरो दालागाव 0 Baru.
Talagona Balisita. Nonga. Bobe tim ke support खालामगोन Talagona Balisita. Moननै जोंबो. दखना गानबा जोबोद मोजां नुयो. Finally, match draw थाबाय. Balisita 0 आरो Talagaw 0. दायो ट्राइब्रेकार जासिगोन.
Baik saja. Apa dah? Hei, gol. Jauh. Ya mun cimu mun apa ale? Jangan ini ya. So finally, Balisita ya tiebreaker derhabai. Congratulations to Balisita. Congrats Balisita, congrats. Balisita derhabai. September Hamilton Tribune Sonare. Logo for the video ko bisandul phone gojontong khulumba.